फैदों आगोलावथ' जोंना 200-300 बिदि फैनाय जायोमोन मालाबा खुब बांसिन होनबा 500 किन्तु दा जितु नुबाय 3860 थाखा नामा जोंना बिला बारायना फैदों दा बेसेबांखिनि बिल फैनायाव साबजाथावना बायदि मोनदों ना मोनाखै बेथ' साबजाथावना नङा मानो होनबा दुखिया श्रेणीनि जोंनावबो अनेक मानसि दं आरो जोंबोथ' मिडल क्लासावनो गोलैयो थ' बेफोर बिला जोंनि थाखाय साबजाथावना नङा आरो जुदि सरकारा माबा मोनसे बेबस्था लायाबा बे आन्दलनावनो थांगासिनो दं आरो दा आंनियाथ' बिला सिगाङाव 185 थाखा फैयोमोन दा नैबे स्मार्ट मिटार लगायनायनि उनाव खेबसेनो 831 थाखा फैदों ओरैनो इलेक्ट्रनिक बुस्थु मा इउज खालामो इलेक्ट्रनिक बुस्थु होनोबाथ' ओरैनो हाफ एचपि दै मटर सालायो ओमफ्राय फांखा गंथाम सालायो ओमफ्राय एलईडि बाल्ब थरब्रै सालायो दा एसेबांखिनि बिल बारा फैनाया गनायजाथावना जादोंना जायाखै बेथ' बोरै गनायजाथावना जानो सिगाङाव जुदि 185 थाखायावनो जायोमोनबा दा 831 थाखा बेथ' जाथावना नङा बेनिखायनो आं सानो थाबैनो जाहाथे सरकारा बेफोरनि सायाव बिजिरनानै जाहाथे दुखिया श्रेणीनि मानसिफ्राबो कारेन्ट बाहायनो हायो बेफोर बेबस्थाखौ लानांगौ होननानै आं सानो आरो ইয়াৰলৈকে আমি এতিয়া আগতে আমাৰ কমকৈ আহি আছিল বিল এতিয়াতো একদম বেছিকৈ আহি আছে এটা বেছি আহিছে আপুনি চৰকাৰক কিবা ক'ব খোজে নেকি তাকে আমি চৰকাৰকতো জনাবই লাগিব জনাব লাগিব মানে ৰাজ্যৰ পৰা ধৰি লওক বহুতখিনি টকা ধৰি লওক সংগ্ৰহ কৰিছে বিল স্মাৰ্ট মিটাৰ বিল লগত ইয়াৰ বিষয়ে কি ক'ব স্মাৰ্ট মিটাৰৰ বিলৰ লগতো কৰি আছে এনেকুৱা আগৰ পুৰণা মিটাৰবোৰকো দাম বঢ়াই গৈ আছে সিহঁতে আগতে 150 পৰা এতিয়া 300 পৰা 500 পৰা 600 এতিয়া 650লৈ উঠাই দিছে বিল সিহঁতে এতিয়া চৰকাৰৰ ওচৰত কি অনুৰোধ জনাব বন্ধ কৰিব লাগে বুলি ক'বনে এতিয়া ৰাইজে সবে ক'ব লাগিব সিহঁতে বিল বঢ়াই কৰিছে বন্ধ কৰিবই লাগিব আমাক আমিতো ইমান দিব নোৱাৰো দুখীয়া মানুহে